खुलुमबाय आंनि ब्रादार्स एन्ड सिस्टार नोंथांमोन दिनै आं गोबां मोनसे सिरियास मेटारनि सायाव मोनसे भिडिअ लाना फैदों बे सासे बायद'नि काहानि नै भिडिअखौ आं नोंथांमोन देखायनो हागासिनो दङ बे भिडिअआ गुवाहाटी दिसपुरनि पलिक्लिनिक नामा मोनसे ओरैबायदि हस्पिटालाव माने गुवाहाटीनि मोनसे हस्पिटालाव एडमिटमोन बिथाङा सानै गथ' जोनोम होबाय जोनोम होखांनायनि उनाव बिथाङा दायो बे संसाराव गैलिया दुनियायाव गैलिया बिथाङा डेथ जाबाय माने थैबाय स' नाथाय बे थैनायनि आगोलाव जा भिडिअ मोनसे नैबे आं देखायबाय हानाय स्क्रिनाव जा जालांदों बे जोबोर दुखुनांथाव जोबोर सिरियास मेटार आरो जोंनि सेराव जोंनि समाजाव बार बार जाबाय थायो बेबायदि बे नार्सफोरा बि माने देहायाव जिबान गैला लोरबां नाथाय बेखौ माबोरै फर्स खालामनो हादों नोंथांमोना भिडिअखौ खोनासंग्रोब्ला एसे गम मोनगोन तो नोंथाङा नुबाय माबायदि सिचुएशन तो जों हस्पिटालाव जों थाङोब्ला जों मा खालामो प्राइभेट स्कुल थाङोबा लाख लाख थाखा जोंहा थाङो हाजार हाजार थाखा जोंहा थाङो थाइसे थाइनैजों जाया सबनिफ्रायबो फैसा लायो जानाय लोंनाय थानाय सबनिफ्राय फैसा लायो बेनि उनाव बेफोरबायदि बेबहार जोंखौ नार्सआ खालामो मानो बेबायदि जुदि बेफोरबायदिनो जों गोबां डाक्टराबो बिदि थायो नाथाय आं सबखौनो नाम लायाखै खिन्थु सासे सानै डाक्टरफ्राबो बेबायदिनो माने जोंखौ मोजां बेबहार खालामा जों जेतियानोखि जों हस्पिटालाव थाङो अब्ला जों गम मोनो बेफोरबायदि जाहोना बेफोरबायदि जाथाया दिनै बे बायद'नियाव जाबाय होमब्लाबा जोंनिनो न'खरनि सोरनियावबा जागोन नङा बेखायनो जोङो रोंनांगौ जोङो बहुत सोलोंनां जोंहा दङ जाहाथे बेबायदि हस्पिटालाव थाङोब्ला एसे रोंनाय मानसिजों थां रोंनाय मानसिखौ लां बेबायदिनो जोंनि पेसेन्टफोरखौ जोंनि गामिनिफ्राय थांनाय जोंनि गोबां जायगानिफ्राय थांनाय पेसेन्टफोरखौ नार्सफोरा बेबायदि बेबहार खालामो मेक्सिमाम नार्सफोरा बेबायदि बेबहार खालामो बेनिफ्राय बिसोरखौ मा बे नार्स बिथांमोनखौ जितियानोखि बिसोरखौ नार्सिं सोलोंदोंमोन बिथांमोनखौ बेखौनो फोरोंदोंमोन नामा बेखौनो फोरोङा बिसोरखौ मा फोरोङो पेसेन्टखौ माबोरै अननांगौ माबोरै पेसेन्टखौ अननानै बाहायनांगौ माने पेसेन्ट माने मा मोनसे दुखु लानासो थाङो मानसिफ्रा मोनसे बे हस्पिटालाव मानो थाङो नोंहा माबा मोनसे जाथाय जादों ना मोनसे दुखु जादों ना मोनसे बेमार जादों बेखायनोसो जों हस्पिटालाव थाङो नाथाय हस्पिटालाव थांखांनायनि उनाव जों फैसा थाखा होनायनि उनावबो जोंखौ नार्सफोरा बेबायदि बेबहार खालामो माबायदि जानो स' ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन बे बायद'आ बे दुनियायाव गैलिया बिथाङा खानै गथ' जोनोम होखांनायनि उनाव बे माबा बुहुमनिफ्राय नागारलांबाय बेसेबां दुखुनांथाव खोथा आरो बे थैनायनि आगोलाव बेबायदि भिडिअ बेखौ फर्स खालामो नार्सआ बेबायदि खालाम बिहा गोसो देहायाव सोलेराव बिहा बोलोआनो गैलाबा बे सोलेराव इनारजियानो गैलाबा बे माबायदि बेफोरबायदि जा खालामनो होदों बेफोरखौ मा खालामनो होदों मिथिया बेखौ माबायदि खालामनो हानो नंगौ नङा स' ओंखायनो बहुत साननो गोनां नोंथांमोना जेब्लानो हस्पिटालाव थांनो गोनां जायो अब्ला निस्सय नोंथांमोना रोंनाय रायज्लायनो रोंनाय बा बुंनो रोंनाय मानसिखौ लानो थां जोङो सैमा नङा बे जि सैमा बायदि बेबहार खालामदों जों सैमा नङा जों थाखा फैसा होना जों नायहैयो ओंखायनो आं रिकुवेस्ट खालामगोन आं रावबोनिबो सब नार्सखौनो आं बुङाखै आं नोंथांमोनखौ खुलुमो जे नोंथांमोना गोबाङानो बहुत मोजां नार्स दं जाय जोंखौ ट्रिटमेन्ट खालामो मोजां नाय खिन्थु जायफ्रा बेफोरबायदि पेसेन्टखौ बेबहार खालामदोंना बे जोबोरैनो मोजां जायाखै आरो आं बेखौ माने गोसोजों बिराद धिक्कार मोनसे होयो स' ओंखायनो दिनै भिडिअआ बेसेबांसै बेफोरबायदि जाथाय जायोब्ला जों सिरि थानाङा बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम जाहाथे रावनियाव बेफोरबायदि घटना बा जाथाय जाया खुलुमबाय